खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ आसामनि एन्टि करापसन हान्जानि सिङाव फिन सासे लाटमन्डल खामानि मावनायनि मुङाव रां लाना हमजादों। लाटमन्डला नगाव जिल्लानि रहा रेभिनिउ सार्केलनि लाटमन्डला हमजादों एन्टि करापसननि हान्जाजों। मिथिनो मोननाय बादिब्ला रहा रेभिनिउ सार्केलनि लाटमन्डल दिलीप रयआ खामानि मावनायनि मुङाव घुस लानाय समावनो रहा रेभिनिउ सार्केल अफिसनिफ्राय एन्टि करापसननि हान्जाजों हमजायो। आसाम सरकारा बर' बिजोंनि 6 थाखोआव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों फोरोंनो थाखाय जाबसिननायनि हेंथायै दिनै गोसोम बेज गाननानै आसाम नाङैनो सोमावसारदों। मख'नो गोनांदि एबसु बर' थुनलाइ आफाद, अल आसाम गुदि फोरोंगिरि गौथुम आरो दुलाराय बर' हारिमु आफादा थांनाय गोलाव समनिफ्रायनो आसाम सरकारा 6 थाखोनि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजियाव फोरोंनो नाजानायखौ हेंथा खालामबोबाय थादोंमोनब्लाबो नाथाय आसाम सरकारा दासिमबो गनायनो नागिरैनि हेंथायैनो दिनै आसामाव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोराव गोसोम बेज गाननानै खुद्रिसारनाय हाबाफारि लायो। मैया फुङाव गुवाहाटी गणेशगुरियाव रयेल ग्लबेल स्कुलनि बासआ गावनि बिब'जों स्कुटियाव थांबाय थानाय फरायसुलिखौ सौख्लायना जिउ खहा खालामनायनि उनाव बास सालायग्रा बिपुल बर' आरो हेन्डिमेनखौ हमनाय जादोंमोन। नाथाय सीसीटीवी फुटेजखौ नायनानै रोखा जायोदि दाया बासनि नङा स्कुटिनिसो। बे बाथ्राखौ गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुंदों जि सीसीटीवी फुटेजनि बादिब्ला दाया बासनि नङा स्कुटिनिसो होनना। सीसीटीवीआव रोखा जानायनि उनाव बास सालायग्रा बिपुल बर'खौ हगारगोन ना हगारा बेखौ फैगौ समावसो मिथिनो मोनगोन। बाक्सानि आनन्द बाजाराव मोनसे गिख्रंथाव जाथाय। फांसे बिफांनि दालाइ गोग्लैसिननायाव 7 सुबुंफोरनि जोखोम। बे बिफांनि दालाइ गोग्लैसिननायाव माखासे दखानफोराबो खहा जायो। दिनै हरखाब फांसे बिफांनि दालाइ गोग्लैसिननायाव गासै 7 सुबुंफोरा जखम जायो। जखम जानाय 7 सुबुंफोरनि गेजेराव 3 सुबुंफोरा गोब्राब हालोदाव। जखम जानाय सुबुंफोरखौ सालबारि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। जखम जानाय सुबुंफोरनि मुं फारियै इट्टु आली, मेब्रा मोसाहारि, गाला सरगियारि आरो गुबुन सानैनि मुंखौ दासिमबो मिथिनो मोननाय जाथ'वाखै। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 11 नं मालिगाव आरो गोजोनपुरि गामिनि थाखो 9 आव फरायनाय 2 बर' फरायसुला आरो फरायसुलिया गावनि जिउखौ फोजोबस्रांना लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला हौवासाया हिन्जावसानि दलें नांनानै थैनाय खौरांखौ मोननानै हिन्जावसानि गोथै सह'खौ नायनो होनना थांनायाव गोथै देहाखौ गारखांबाय होनना मिथिनानै न'फारसे फैफिननानै हौवासायाबो गावनि न'आवनो दलें लगायना गावखौ फोजोबस्रांनानै लादों। बाक्सा जिल्ला सालबारियाव 2 पिएफआइ सोद्रोमाफोरा हमजाबाय। गोबाव समनिफ्रायनो खारखोमाना थानाय 2 पिएफआइ सोद्रोमाखौ दिनै सालबारिनि गबरथनायाव हमनो हायो। हमजानाय 2 पिएफआइ सोद्रोमाखौ राहुल आमिन आहमेद आरो तता मैया होनना सिनायथिनाय जादों। हमजानाय 2 पिएफआइ सोद्रोमाफोरा गबरथना पुलिसनि कास्टडियाव दं। बिसोर 2नि हेंथायै केस थिसननाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।